गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै ट्रेफिक पुलिस पइन्टखौ गंसे ट्राकआ गाज्रियै सौख्रांनायनि उनाव सासे ट्रेफिक पुलिसआ गाज्रियैनो जोखोम जादों। बिजनि गेरखुवाबारियाव गिख्रंथाव गारि जाब्रबथाय AS01 PC 9596 नाम्बार थानाय गंसे ट्राकआ ट्राफिक पुलिस पइन्टखौ गाज्रियै सौख्रांदों जायजों थेर बेथेर जानो गोनां जादों ट्राफिक पुलिस पइन्टआ। बेनि अनगायैबो ट्राफिक पुलिसआबो गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। ट्राफिक पुलिस पइन्टखौ गाज्रियै सौख्रांनायनि अनगायैबो गुबुन गंसे बेसेन गोसा गारिखौबो गाज्रियैनो सौख्रांदों जायजों गारिया थेर बेथेर जानो गोनां जादों। नाथाय गारियाव थानाय सुबुङा खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा ट्राकखौ लाखिनानै ट्राकनिफ्राय ट्राक सालायग्राखौ दिहुनदों आरो एसे बुनानै पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। जोखोम जानांनाय ट्राफिक पुलिसनि मुङा शंकर सरकार। ओजोंहाय ट्राकआ गुवाहाटी फारसे थांगासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बे जाथायनि अनगायैबो 27 नं राजा लामायावबो गाज्रियै गारिनि जाब्रबथाय जादों। साप्राकाटायाव जादों गिख्रंथाव लामानि जाब्रबथाया साखा खब्रै महेन्द्र गारिखौ ट्राकआ उननिफ्राय गाज्रियै सौख्रांदों जायजों महेन्द्र गारिया गेग्रेबजोबनो गोनां जादों। AS01 BB 9688 महेन्द्र गारिखौनो गाज्रियै सौख्रांदों आरो गारिनि सिङाव थानाय सुबुङा बङाइगाव कलेजाव फरायनाय फरायसामोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जाथायनिफ्राय खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों बिथाङा। जाथायखौ नुनाय सुबुंफोरा गारि सिंनिफ्राय दिहुननानै उनाव बिथांखौ देहा फाहामसालि फारसे दैथायहरदों। इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपिनि गेजेरावबो गावस्रानाय फैबाय नामा? मानि जाहोनाव बर'नि आफाद आरो गौथुमफोरा गावस्रा गावस्रि जाबाय थायो? इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपिनि गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय बोख्लायनानै एग्जिकिउटिभ मेम्बार बानायनायखौ लानानै गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों दानसोरां नार्जारिया। बिथाङा बुंथिदों दि मा जाहोननि थाखाय आंखौ बिबाननिफ्राय बोख्लायदों आं जेबो मिथिया आरो मिथिङावबो आंनो खौरां हराखै। जोंनि खामानि मावनाया जोबोद मोजाङै जागासिनो दंखाय बेखौ बाजादों जानो हागौ बेनिखायनो बिबाननिफ्राय बोख्लायदों जानो हागौ होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बुंथिबावदि आंनि लिरनाय आरो आं बानायनाय लग'जोंनो इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपिआ दाजानाय। सोरखाराव थानानै खामानिफोरखौ मावाब्ला थालांनाय खामानिखौ सोर मावगोन होननानैबो सोंथि खालामो। जोंनि जेंनाखौ सोरखारजों थानानै जाफुंहोनो नांगोन नङाब्ला जाफुंजोबनाय नङा होननानैबो बुंथिबावो दानसोरां नार्जारिया। आरो खामानि मावनायनि बेलायाव जों गेहेलेम जायाखै गोसो गुदुङैनो दं होननानैबो बुंथिबावो। फोरमायथिनो गोनांदि भुटाननि जोबथेसालिनिफ्राय उदां जानाय बारग' एनडिपिफोरखौ खौरां लाहैदोंमोन दानसोरां नार्जारिजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोरा। खौरां लाहैनानै बिथाङा फोरमायथिदों दि 2023 मायथाइनि 10 जानुवारियाव चिफ डिपुटि चिफ रोनगोरा नार्जारि, दिपेन बर', आसामनि चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि जयैनो दिल्लीआव सावरायदोंमोन जेराव भुटान आरो नेपाल हादराव जोबथेजानाय एनडिपिफोरखौ उदां खालामनानै लाबोनांगौ होननानै सावरायदोंमोन। बेनि अनगायैबो 2024 मायथाइनि मार्च दानावबो प्रमद बर', गबिन्द बसुमतारी, दिपेन आरो आं अमित शाहजों सावरायदोंमोन जाहाथे रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबथेजानाय एनडिपि आरो एनआइ केसआव गोग्लैजानाय एनडिपिफोरखौ उदां खालामनो हायो बेनि सायाव सावरायदोंमोन। जेराव रन्जन दैमारिनि केसआ नभेम्बरसिम थांखाबाय बिथांखौ माबोरैहाय उदां खालामनो हायो आरो एनआइए केसआव गोग्लैनाय एनडिपिफोरखौ माबोरै उदां खालामनो हायो बेखौ नाजागोन होननानै अमित शाहआ फोरमायथिदों होननानै बुंथिदों दानसोरां नार्जारिया। बेफोर गासैबो खामानिया गुदियाव प्रमद बर'जों लोगोसे माखासे बिबानगिरिफोरनि थाखायनो जानो मोन्दों बेनिखायनो बिथांखौ मान बावो आरो सिबियो होननानैबो बुंथिबावो दानसोरां नार्जारिया। 29 सेप्तेम्बर अदेबानि फैगौ रबिबाराव ADRE थार्ड ग्रेडनि आनजादा रायजोआव जाबावगोन। सिगांनि होखानाय इन्सट्राक्शनजों लोगोसे आरोबाव गोदान इन्सट्राक्शन फोसावबावदों जेरै बे खेबाव कुइसन पेपारखौ बिजाथिया न'आव लांनो हागोन। इनभिजिलेटरआ OMR एन्सार शीट आरो कुइसन बुकलेटखौ नायखांनायनि उनाव कुइसन पेपारखौ बिजाथिया लांनो हागोन। लोगोसे बे खेबाव लेबेल गैयै दै बथल लांनो हागोन। बिजाथिया जाहाथे जुथानि सोलायै सेन्देल गानो आरो आखाइ गोलाव गस्ला गाननायनि सोलायै आखाइ गुसुं गस्ला गानो बेनि थाखाय खावलायदों जाहाथे सिग्रोमनायाव जेबो जेंना जाया। बेनि अनगायैबो बबेबा आनजाद मिरुनि सिग्रोमनाया जुदि गाज्रि दांग्रोमदोंब्ला बा सिग्रोमदोंबा गोख्रैनो सेन्टार इनचार्जनो रिपर्ट होनो हागोन। सिग्रोमनाया मेटेल डिटेक्टरजों लोगोसे आखाइजोंबो सिग्रोमनाय जागोन। जाहाथे मोजाङै सिग्रोमनो हायो बेनि थाखाय बिजाथिफ्रा आनजाद मिरुआव जाहाथे 1.25 घन्टा सिगांनो सौहैयो बेनि थाखायबो खावलायदों। गेट बन्द जाखांनायनि उनाव रावखौबो हाबनो होनाय जानाय नङा होननानैबो फोरमायथिदों। बिजाथिया आनजादाव फिननायखौ होनायनि सिगां OMR शीटआ नोंनि नंगौ
नंगौना नङा जाहाथे बेखौ रोखा खालामनानै लायो बेनि थाखायबो खावलायदों। बेनि अनगायैबो आनजाद हलनि सिङाव सेबानिफ्राय डाउनलड खालामनाय एडमिट कार्ड, आइडेन्टिटि प्रुफ जेरै आधार कार्ड, पेन कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स बायदिखौ लांनो गनायथि दं बा लांनो मोनगोन होननानैबो फोरमायथिदों। रावबो मिथियालासे लैथोआव नाव गोदोनानै थैनानै दंमोन 30 सुबुंफोरा। खावसे सेवनाय थासारियावसो मोननो हादों 30नि गोथै देहाखौ। खोनानायाव सावथुननि सल' बायदि नङासै, नाथाय बे जाथाया सैथो। बे जाथाया सेनेगाल हादराव जानो मोनदों। सेनेगाल हादरनि लैथोआव 30नि गोथै देहाखौ मोननो हादों। लैथोआव ना सारग्रानि मोनसे हानजाया लैथोआव गोदोनाय नावखौ नुनायनि उनाव नेभिनो खौरां हरनायाव नेभिनिफ्राय फैनानै गोदोनाय नावखौ बोखांफैनायजों लोगोसे 30नि गोथै देहाखौ सेवनाय हालोदाव बोखांनो हादों। नाथाय थैनाय सुबुंफोरा सोरमोन बेखौ रावबो मिथिया आरो माब्ला बे जाथाया जानाय बेखौबो मिथिया। दंफांजों बानायनाय नावा बबेनिफ्राय फैनायमोन आरो बबेसिम थांनो नागिरदोंमोन बेखौबो रावबो मिथिया। नायबिजिरनाया दासो जागासिनो दङ। फोरमायथिनाय बायदिब्ला सेनेगाल हादरनि राजथावनि डाकारनिफ्राय 70 किल'मिटार गोजानाव जानो मोनदों बे जाथाया। सेनेगाल हादरनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि खामानि नागिरनानै सेनेगाल हादरनि गेजेरजों गोबां सुबुंफोरा फिसा नावनि गेजेरजोंनो लैथो बारनानै इउरपआव थाङो। गोबां होबथानायनि उनावबो फिसा नावनि गेजेरजों सुबुंफोरा इउरप हादराव खामानि नागिरनानै थाङो। बेयावनो बे जाथाया जानो मोनदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। नाथाय थैनाय सुबुंफोरा सोरमोन आरो बबेनि बियो दासिमबो जेबो रोखा जायाखै। सेवनाय गोथै देहाखौ लानानैनो नायबिजिरनाय खामानिखौ जागायदों डक्टरफोरा। जोबोद गुदुं दुंखावनायनि जाहोनाव फिन आरोबाव सासे आसाम पुलिसनि जिउ खहा। डिउटि खालामफुबाय थानाय समावनो बिथाङा हरखाबै जिउ खोमानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला डिउटियाव थाबाय थानाय समावनो बिथाङा गोग्लैदोंमोन। बिनि उनाव बिथांखौ देहा फाहामसालि फारसे लानानै थांनाय जादोंमोन, नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। गुदुंनि थाखाय स्ट्रक जानानै बिथाङा थैदों होननानै फोरमायथिदों डक्टरनिफ्राय। फोरमायथिनो गोनांदि जिउ खोमानांनाय पुलिसनि मुङा रुवात बेगममोन। बिथाङा गुबै जनायनि थागिबिमोन आरो बिथाङा लखिमपुर लीलाबारियाव 13 APBNआव पस्टिंमोन। बिथां थैनाय समाव गार्ड अफ अनार होनानै बिथांखौ जोबथा बिदाय होदों। NFR साख्रिआवलाफोरा बाइक रेलि लादों। गोजाम पेन्सनखौ नांफिनगौनि दाबियाव बिथांमोनहा बाइक रेलि लादों। दिफुनिफ्राय NFR साख्रिआवला आफादनि गाहाय नेहाथारि मुनिन सैकियानि दैदेननायाव बाइक रेलिया जागायजेन्दों आरो काटिहाराव बिथांमोननि बाइक रेलि खालामनाया जोबहैगोन। मोनफ्रोमबो रेलवे स्टेशनावनो बिथांमोनहा बाइक रेलिखौ लाखिनानै सांग्रांथि मेल खुंगोन। बे लेखायै क'क्राझार रेलवे स्टेशनावबो बिथांमोना बाइक रेलिखौ लाखिनानै सांग्रांथि मेल खुंदों आरो अल्ड पेन्सन स्किमखौ नांफिनगौनि थाखाय गोख्रोङै दाबि खालामदों। बिथांमोना फोरमायथिदों दि अल्ड पेन्सन स्किमखौ नांफिनगौनि थाखाय 20 बोसोर धरना होदोंमोन बा दाबि खालामदोंमोन। आरोबाव 20 बोसोर दाबि खालामबावनो थाखाय थागथियारि होननानैबो बुंथियो। नाथाय अल्ड पेन्सन स्किमखौनो नांगौ। NPS खौ बोखारनानै OPS नांगौ होननानैसो दाबि खालामदोंमोन। नाथाय OPS होनायनि सोलायै UPS सो होदों, जायनि गेजेरजों नन कन्ट्रिबिउटरि पेन्सनखौ मोननो हायाखै। साख्रियालफोरनि दानबान्थानिफ्रायनो 10 जौखोन्दो दाननानै सोरखारनिफ्राय 14 जौखोन्दो होयो आरो रिटायाराव लामसाम होयो। बे गोजोनथाव नङा होननानैबो बुंथिबावो। जायनाखि साख्रि मावनायफ्रा गासै जिउखौनो सोरखारनि थाखाय खामानि मावो, बेनिखायनो अल्ड पेन्सन स्किमखौ जाहाथे सोरखारा लाबोफिनो बेनि थाखाय दाबि दैखाङो बिथांमोनहा। आसामनि मोनसे गेदेर जेंना होनोबा मोब्लिब बिफान। 24 घन्टानि मादाव जोबोद खम समल' मोब्लिब थायो जोंनि रायजोआव। बेनि अनगायैबो स्मार्ट मिटार लागायनानै रायजोआव गोजोन गैयै थासारि मोनसे सोमजिहोदों। थिग बेबायदिनो डिब्रुगड़नि दुलियाजानावबो मोब्लिब मावख' आइजोफोरा थानो हायैनि थाखाय गोख्रोङै धरना होफैदों। 24 घन्टानि मादाव 8 घन्टाबो मोब्लिब थायैखौ लानानै गोख्रोङै खुद्रिदों आइजोफोरा। मोब्लिब गैयैनि थाखायनो बे गुदुं दुंखावनायनि समाव मोनायाव उन्दुनो हायाखै आरो फरायसाफ्रा फरायनो हायाखै होननानैबो खुद्रिदों। रायजो राजाफ्रा रां होआलासे मोब्लिबखौ लायाखै, रां होनानैसो मोब्लिबखौ लादों। फारसेथिं मोब्लिब बिफानाव मावनाय मावथिफोराबो सोरखारनिफ्राय दान बान्थाखौ लायो। नाथाय जुदि मोब्लिबखौ होनो हायाब्ला मोब्लिब मावख'खौ बन्द खालामहोनानैबो गोख्रोङै दाबि खालामो रायजो राजाफ्रा। बेनि अनगायैबो स्मार्ट मिटारखौ जाहाथे बोखारो बेनि थाखायबो दाबि खालामो। मानोना स्मार्ट मिटारनि गेजेरजों गोबां मोब्लिब बिल फैदों, जाय मोब्लिब बिलखौ रायजो राजाफ्रा होनो हाया होननानैबो बुंथिबावो आइजोफोरा। लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्सआ गुबुन गुबुन कर्सआव मुं थिसननो थाखाय लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। कर्सफ्रा जाहैबाय नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेसन, मेडिकेल लेबरेटरि आरो डि फार्मा। बाक्सानि बरमायाव थानाय प्रफेसार कलनि आरो सप्ताहिक हाथाइनि साखाथियाव थानाय AISECT ग्रुप इउनिभार्सिटिजों गनायथि मोननाय रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्सआ नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरि आरो डि फार्मायाव मुं थिसननो थाखाय हांख्रायहरदों। मुं थिसननायनि थाखाय प्रसपेक्टास होनाया जागासिनो दंखायो आरो
आगस्ट दानावनो मुं थिसननायाबो जागोन गोसो गोनां फरायसाफोरा गोख्रैनो बेफोर कर्सआव मुं थिसननो हागोन रोंग'थिया नार्सिं कर्स आरो मेडिकेल लेबरेटरिनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 2 उथ्रिसारनाय जानो नांगोन नाथाय डि फार्मानि थाखाय साइन्स स्ट्रिमाव थाखो 2 उथ्रिसारनाय जानो नांगोन मख'नो गोनांदि नार्सिं केयार मेडिकेल लेबरेटरि आरो डि फार्मा कर्सखौ खालामखांनायनि उनाव एपिएससि आनजादनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन बिजाथिफोरा लोगोसेनो गुबुन गुबुन सोरखारि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन हस्पिटाल नार्सिं हम क्लिनिक बायदि बायदिफोरावबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि अनगायैबो जौसिन सोलोंथाइबो लानो हागोन बिजाथिफोरा गुवारै मिथिबावनोबा आरो मोजाङै मिथिबावनोबा 8011133336 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो एसडि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों